खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। UBPOनि 12थि बोसोरारि जथुम्मानि नैथि साननि जर'खा हाबाफारियाव बाहागो लाहैदों BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। बे हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे गोनां खोथा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा फोरमायथिनाय बादियै BKWSC आफादाबो बिटिआर गोरोबथा खालामनाय समावनो फैफानाय मोनसे बाहागो, नाथाय दिनैसिम बेनि जेंनाया सुफुंजायाखै। बिटिआर गोरोबथानि 1500 कौटि रांखौ BTCनि बायजोआव मानो हराखै होननानै सोंथि खालामदों हाग्रामा महिलारि बिथाङा। बे गोरोबथायाबो बिटिआर गोरोबथा जानाय समावनो जानाय मोनसे गोरोबथा। बेयो मोजां जायनाखि BTCनि बायजोआव मोनसे काउन्सिल बानायनानै होदों। बे गोरोबथानि सागानगिरिया NDFB एबसुआबो खालामदों, जेराव BTCआवल' NDFB एबसुआ गैया, BTCनि बायजोआवबो NDFB एबसुआ दङ। नाथाय बे गोरोबथानि मुङै हरनाय 1500 कौटि रांखौ प्रमद बर'आ मानो BTCनि बायजोआव हराखै? BTCनि बायजोआवबो बे रांखौ मोननो नांगौमोन होननानै बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। NDFBनि 4 केडारफ्रा जेलनिफ्राय उदां जानायनि उनाव आरोबाव गुबुन 2 केडार जिउ जोबजासिम जेलनि साजा फोसानायखौ गोजौ बिजिरसालिया बोखारबाय होननानै फोरमायदों इउनाइटेड फराम अफ एक्स NDPनि लेङाइ आफादगिरि नायस्रां औवारि बिथाङा। बे फोसावजानाय केडारफ्रानो जादों नितुल दैमारि आरो सन्जु बरदलै। नाथाय रन्जन दैमारि बिथांनि हियारिंआबो थांनाय जानुवारिनि 28 खालाराव जानांगौ दंमोन, नाथाय बिथांनि सिरियेल नाम्बारा जोबोद गोजानाव थानायलाय बिथांनि हियारिं जानाया सम लागोन, नाथाय थाबैनो रन्जन दैमारि बिथांनि हियारिंनि खालारखौबो मोनफिनगोन। बेखायनो आं खावलायदों दानि खुंथाइ सोरखारनि BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जाहाथे रन्जन दैमारि बिथांखौ लाफानानै NDBनि गासैबो जेंना आरो आद्रा थानाय रिहेबिलिटेसन आरो मुंख्लं नखरफोरनो रां अनसुंथाइ होनो हाजोबैखौ जाहाथे बिथाङा सुफुंनानै होयो होननानै बुंथिदों इउनाइटेड फराम अफ एक्स NDPनि लेङाइ आफादगिरि नायस्रां औवारि बिथाङा। कक्राझार बरगाव थिलाफरायाव मोसौ सिखावखौ बुथारग्राफोरखौ कक्राझार पुलिस बिफाना गासै सा 14 सुबुंखौ एरेस्ट खालामबाय। बिसोर जादों फारियै बुद्धन चन्द्र नाथ, बिश्वजित नाथ, जितेन नाथ, बिमल नाथ, सन्जित नाथ, अतुल नाथ, नब कुमार नाथ, प्रकाश चन्द्र नाथ, बिपुल नाथ, प्रदीप नाथ, रन्जित नाथ, फागुना नाथ, तरिनिकान्त नाथ आरो गुबुन सासेखौ धनन नाथ होननानै मिथिहोदों। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनाय फिन आरोबाव आसामनि 4 मिसिं हारिनि लाइमोनफोरनि जिउ खहा। खौरां मोननाय बादिब्ला गंसे थाग्रा खथायावनो लखिमपुरनि 4 लाइमोना थैनानै थादों। जिउ खहा जानाय सुबुंफोरखौ फारियै जयन्त सिंह बेनिन करगेश्वर, नरेन्द्र नाथ टाइट, डक्टर टाइट आरो गुबुन सासेखौ धनन्जय टाइट होननानै सिनायथिनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला बिसोर 4 सुबुङा बेंगालुरुनि कका कला कम्पानियाव खामानि मावोमोन, नाथाय माब्रै खथायाव खनसेयैनो 4 सुबुङा जिउ खोमाखो बेनि जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै। बे 4 सुबुंनि जिउ खहा जानायखौ सोरबा दुथां सुबुंफ्रा बुथारनायनि सन्देह खालामदों। बिसोरल' नङा, आसामनि गोबां सुबुंफोरखौनो जों गोबां समाव गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै अबथिरा जिउ गोमानांनायनि खौरांखौ खोनानो मोनबाय थायो। फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां खौरां। जायफोर फरायसाफ्रा 2026 मायथाइनि मेट्रिक आनजाद लिरनो गोनां बिसोरनि आनजाद फारिलाइखौ फोसावनानै होबाय। फैगौ फेब्रुवारिनि 10 खालारनिफ्राय लानानै 27 फेब्रुवारिसिमहालागै खुंजागोन मेट्रिक आनजादा। 4-3 बोसोरारि JPPLनि जथुम्मा, बेयाव गोबां जोङो थांखिफोर लादों। बे थांखिफोरना गेजेराव गाहायै 4 थांखिखौ रायजो राजाफोरनि मिथिहोनो थाखाय दिनैनि खौरांगिरि मेलखौ लिंनाय जादों। गिबि थांखियानो जाहैबाय जोंनि UPPLनि संबिजित मथे मोनसे कमिटिया, सेन्ट्रेल कमिटियानो जा, डिस्ट्रिक्ट कमिटि, ब्लक कमिटि, प्राइमारि कमिटियानो जा, बोसोरथामनि थाखाय थायो। दा बोसोरथामा जोबनानै थांबाय। 2022 मायथाइनिफ्राय 2025सिम बे बोसोरथामा जोबनानै थांबाय। गोदान सेन्ट्रेल कमिटि जोङो दानांगौमोन, नाथाय आसाम बिसायख'थि थानायखाय, एसेम्ब्लिनि बिसायख'थि थानायखाय जोङो बे गोजाम कमिटिखौ जोंनि डेलिगेट्सफ्रा नैबे 4-3 बोसोरारि कनफारेन्सनि गेजेरजों 6 दाननि थाखाय बेखौ एक्सटेनसन खालामनाय जाबाय होननानै थांखि लानाय जादों। माखासे फिसा फिसौ सोलाय सोल' खालामनाय जादों। बेनि गेजेराव जोंनि लाइमोन गांखंखौहाय एसे दाफामफिननानै जोंनि राकेश ब्रह्म बिथांखौ आगुनि EM आरो दानि MCLA राकेश ब्रह्मखौ आफादगिरि खालामनानै आरो फुकन लाहारि, क'क्राझारनि जोंनि फुकन लाहारि बिथांखौ गाहाय नेहाथारि खालामनानै आरो जोंनि अल सान्थाल स्टुडेन्टस इउनियननि आगुनि आफादगिरि रिमान सरेनखौ गाहाय नेहाथारि फाथिनानै लाइमोन गांखंखौ दाफामनाय जादों। जोंनि आइजो गांखंआव फिसा मोनसे सोलाय सोल' खालामनाय जादों। आगुनि आफादगिरि जोंनि आब' प्रतिभा ब्रह्मआ बिथाङानो आफादगिरि जानानै दङ। आगुनि गाहाय नेहाथारि मुर्शिदा बेगम बिथाङाबो गाहाय नेहाथारि जानानै दङ।
गोदान सासे गाहाय नेहाथारि लाबोनाय जादों जेनेरेल सेक्रेटारि अर्गेनाइजेसन मेरिना लाहारी पटेल बिथांखौ गोदानै गाहाय नेहाथारि खाथिनाय जादों UPPL সদায় ৰাইজৰ লগত আছে কমন মানুহৰ লগত আছে UPPL সদায় ৰাইজৰ লগত থাকিব কাৰণ UPPL ৰ কাৰণে পাব্লিকে ফাৰ্ষ্ট ৰাইজে ফাৰ্ষ্ট আৰু কোনোবাই যদি ইয়াতে পৰিয়াল কেন্দ্ৰিক ৰাজনীতি কৰিব বিচাৰিছে এইটো গণতান্ত্ৰিকভাৱে কোনো এইটো একচেপ্ট নকৰিব আৰু আজিৰ সময়ত বড়োলেণ্ডৰ অন্তত ইয়াৰ প্ৰয়োজন নাই BPF-এ ডাইভাৰ্ট কৰিব বিচাৰিছে সেইটো আমি কেতিয়াও সমৰ্থন নকৰোঁ গতিকে বড়োলেণ্ডৰ ছাত্ৰ ছাত্ৰীৰ কাৰণে বড়োলেণ্ডৰ মহিলাসকলৰ কাৰণে যুৱ যুৱতীৰ কাৰণে খেতিয়কৰ কাৰণে সকলো শ্ৰেণীৰ কাৰণে প্ৰথম বড়োলেণ্ডত আমিয়ে UPPL চৰকাৰে ফ্লেগশ্বিপ প্ৰগ্ৰাম আৰম্ভ কৰিছিলে 10টা কাউন্সিলত কটো কৰা নাই প্ৰথম আমি আৰম্ভ কৰিছিলে গতিকে সেই ফ্লেগশ্বিপ প্ৰগ্ৰামবিলাক কন্টিনিউ কৰাৰ কাৰণে আমি আহ্বান কৰিম আৰু সেই ফ্লেগশ্বিপ প্ৰগ্ৰামবিলাকে বিভিন্ন শ্ৰেণীক যথেষ্ট সহায় কৰিব সেইটো আমি বিচাৰিছোঁ আৰু ইয়াৰ লগে লগে অসমৰ যেহেতু নিৰ্বাচন অসমৰ বহুত ইস্যু আছে এই ইস্যুবিলাক লৈ পেলাই UPPL-এ নেক্সট নিৰ্বাচনত আমি অংশগ্ৰহণ কৰিম